हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय आं थांगासिनो फोथारनि लामाजों सनिया मोननाव सनियानि दिनै हाबा दं उस नङा बार्थडे दङ सनिया लेंहरदों थाब थाबनो सनिया नङा सनियानि बिब'आ आं माने खोथाया ओरैबायदि जायोथाय सनिया बिब' लेंहरदों फैद' मामि केक खानोसै होनदों थगायहरखादों बिसोर आंखौ हाखु दाखु ओंखारबाय थांसै दिनै आयु आयु नै फांफिननांगौ जाबाय नङाबा बोरमाया हाबगोन जोंहानि नैबे बारियाव दुब्लिबारिनि बारि वा दुब्लिबारिनि बारि ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय लाइक शेयर खालाम थोड़ा सा सपोर्ट कर दो इस लड़की को इतनी फालतू फालतू जेवरायानो जेवरा मालाबा हाखु दाखु जाबाथाय जेवरा खेवला हाबला जि बाखायो आं दाख्लैनि मा होनो काति फुजा होनो ना काति बैसागु होनो बावलायलांबायलां बेयाव साखि सावनाया थ' नायलांबाय थादो भिडिअखौ दिनै सनिया मोननाव थांगासिनो सनिया आंजों थाखायोनो सासे गथ' थिंगिनिगिनिनो गोजौजौनो सिनायखायोदां ओइ फैद' जोंना न'आ ओरैजाय नैबे जोंहानि फुख्रि ओमफ्राय ओरै थांगोन सनिया मोननि न'आ सिदा दिनै सनिया मोननि सरि आं एसे बै ब्लगारफोरनि बायदि बुंनो नागिरो खिन्थु हाया आं गावनि स्टाइलावनो बुंगोन आं दस्राफोरबायदि बुंनो हाया एसे इन्टारेस्टिंनो बुङोना फुरथि लागायनायनो आं बिदि बुंनो सानो आं खिन्थु हाया ओमफ्राय दिनै सनियानि बार्थडे सनिया मोननाव फैदों जेला सनिया मोन होननाय न'खरखौनो देखायनोसै ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो सनिया मोनहानि गय बारि देन्जार गिदिर हौवासा गैया मालाय बिब' सानैबो हाबा जाबाय सनिया हारसिं सनिया बिब'आ नै जारि जाना दं मेख्ला बुरै सनियानि मायाबो बेसर मा भिडिअसो भिडिअ खालामनानै बारा बार्थडे गालालाय नागिरहैनां बोरो लोगोफोरा सफैयाखै आयु बोरो बार्थडे गालालाय इसे माला जियो नामा दे नायदो मोखांखौबो देखाया दे दा देखाय केक हाबाथ' देखायदों ना बियो खुलियाखै इदिनो दंमोन सनिया बोरो नामाबो स्पेलिं आं हेपि बार्थडे सनिया वाव जानो लुगैबाय नामा जोंना बिलोनि ससिगोनथ' नुआ दे पामसुग्राया मा गोदान स्टाइल ओइ पामसुग्राया गेन्जार सुखाजों नुदों लागा आं जि बेरजानसो गेले सनियानि मा जोंहा लावदा गिबाजै जाफुदों जै बाजैनि सोरथो देखायबाय थादों मानेखौ देखायदो मालाय सनियानो मा लाबोदों बे लबारखौ आंजोंसो एखे लाजोबो ओइ जों जाग्रोनोसै आं माबासो भिडिअसो लादों फट' लाबाय Siri. Gila langgeng. Nah, Sonia.
Birthday gift ro. Oray phamjibnaंगौ जाम्बि लेथ्रा बायनांगौ मोखांखौ. दा जोंखौ साफायदो सुनिया खांखो आंहा जिबगासो हायो दासो सासिनदों नाखै आदा एसे साफायना लाग्रो नाय Kay salaga cake cut ki. Wah, dan salaga lede. 15 years complete. Soniya laudang ki जोंना. 50. Oh, godan dijen nama. Salina. Nanga. Ni tadi nang ada na. Nunggu ma. लोमजादोंनो मालाय आंबो लोमजादों आंबो लोमजादों आयु बेदर उलायसे र' एसे दरनांगौनोसै आं देखायदो र' आं बोरै बारलांनि आंथ'निया खोन्थाब्रा ओमफ्राय माजों मा बेयाव बयलारजों खुमब्राजों मिस सनियानि बार्थडेनि ओमफ्राय लासैनो मस्ला मस्लि होनोसै आरोखि दा गोथाव जाबाय देखायनोसै दा दसे खोबना दोनथ'नाय जासिगोन आरोखि भिडिअ सेरखानायबा माथो नोङो बैसोरफोरा थावखा खोस्लि गैया बे फुङाखौ आखाइ थागोन नों खनसेनो मोनथाम मोनब्रैयाव खनसां बोरैबा फ्रि फ्रि नुयोहाय साइल गैया नोंनाव एवखांनायनि नो मालाय हारसिं हारसिं जादों एवखांनायनि नै दा बैनि बैखौ ला आजा नै फुथुला गोदोना जयखौ ला अ गियो फै बैसाङानो बायबाय ना सनियानि बार्थडेनि थिखां र' आं बानायदों दे जाखाला बे अह लहायानो बायदों Ay Sonia, ada kali Sonia? Nih, dobibai. Mari dobidong खोन्थादो. मानसि लाजारानो होनाय. केक जानानै हकत जानानै बायबाय. देमदों. सनियानि बार्थडेनि चकलेट जानोसै. ओइ जाजोबता जाम्बिलाय. Dironjep. Nih maku dana. Hei siapa itu? Kalau sebenarnya aku bukan enggak. Ada foto klanen saja ini. Itu bukan ini.
मैं खाऊंगी 5 स्टार एक मा 이 गुति गुति चॉकलेट 이 सिङाव चॉकलेट थायो सोदो इफोरखौ आयो सुगार जाना फैगोनलै जानो नागिरदों सुगारखौ मोदैबाय सुनबाय आं हारसिं जाबाय मालिस खालामगोबा खाफाल सादों खर' ओमफ्राय फुंनिफ्रायनो खर'आ खाफाला एसे साखादोंमोन नाथाय मोनाबिलियाव आं एसे बांद्रायथारमोन आरो ओमफ्राय फिक्स फोननानै जाहा न'आ नाना होबाय मालिस खालामना होबाय एसे मोजां मोनबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो दाबाव